जुदि बे बिपुल नार्जारिया माबा मोनसे जाब्रबथाय जायो बा गोमाफिनोब्ला बाहाय जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएसन आफादनि जेबो माने दाय दस थानाय नङा आं बेखौ रायजोफोरनिसिम क्लियार खोन्थाहरखाबाय दा जोङो बे हरनि समावनो दा 12थानि बारबाय रायजोफोरजों बे भिडिअ खालामनाया गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएसन आफादनिफ्राय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायथि बावहरबाय मैयानि समावहाय आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नैबे बिपुल नार्जारि फंबाया गोमानानै थानायनि सायावहाय दा बियो नैबे फंबायमोनहा बिनि न'खरनिनो मानसि दा बिसोर खोन्थानाय बादिब्ला 4 बोसोरानो जाबाय होनदों बियो आन्दायलानानै थानाया दा बिथांमोनहाबो नागिरदोंमोन मोननो हायाखै नाथाय दिनै मोननो हानाय जाबाय जोङो दाख्लैनि समावहाय जोंनिसिम सासे फंबाय खोन्थाहरनायाव इनफरमेसन हरनायाव जोङो थांनाय रबिबारावहाय जों नायफैनानै नंमारगौ बेनिफ्राय जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो बिनि न'खरनि कन्टेक्ट नाम्बार जोंहा गैयैलाय जोङो ससियेल मिडियायावहाय भिडिअ आपल'ड खालामनायनि उनावहाय जोङो 24 मिनिटनि उनावनो जोङो न'खरनिफ्राय बा बिसिनि बिमाय जानाय बियो आंनिसिम कन्टेक्ट खालामहरदों आङो WhatsApp नाम्बार होदोंमोन नालाय दा बिनि गेजेरावहाय जोङो गुवारै सावरायनानै बिसोरखौ लेंहरनानै दा दिनै बिथांमोननि आखायाव जोङो दिनै गथायनानै होनाय जाबाय मानोना गोबावानो जाबाय आरो जोङो जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएसन आफादनिफ्राय बिथांमोनखौ थाबैनो न'सिम लानानै थांनो थाखाय जोङो बिथोन होबाय दा बिथांमोननाव जोङो फंनैसो सोंथि सोंनानै लानो सानदों बिथांमोननि डिटेल्सखौबो जोङो लाखिनो सानदों दे नामखौ खोन्थानानै लादो ओमफ्राय खुलुमबाय आंनि मुङा सायखं मुसाहारि दा नै आंनि मुङा सायखं मुसाहारि गामिया जाबाय दुरामारि बाक्सा डिस्ट्रिक्ट नैबे आदामोना मोनसे भिडिअ होनायलाय जोंबो नुनानै जों फैनाय जादों इसिम आरो दा जों मोजाङै सावरायनानै दा लांनाय जासिगोन आरो इखो बेनो होदो सोमोन्दोआव मा जायो नों ओरैनो आङो इनि फंबाय जागोन फंबाय दे आं इनि बिदा जायो उल्था लादो औ बिपुल होननायनि बिदा गामिया आंना दुरामारि ओमफ्राय माबाया जाबाय बैतामारि दुरामारिबाबो ओमफ्राय दा इखो लांनाय जासिगोन जोंनाव बाक्सा डिस्ट्रिक्ट ना बाक्सा डिस्ट्रिक्ट बाक्सा बरपेटा डिस्ट्रिक्ट मा नाम आंनिया लावदुम बर' दा जोङो खोनानो मोननाय बादिब्ला बिनि बिपुल नार्जारि फंबायनि बिमा बिफायाबो गैला बादि जों खोनानो मोनदों बिमा बिफाया गैला इनिया नंगौना बिमानैनावसो थायो इयो अके ओंखायनो जों लांनो फैदो दा इसोरबो खोन्थाहरबाय थानायखाय न'निफ्राय नोंसोरना खाथि जायो लोगो हमै होननायखाय फैदो जों दे होमबा नोंथांमोनहा थाबै मोजाङै लानानै थांबानो जाबाय दे जों बेखौनो आसा खालामबाय जोंनि आफादनिफ्राय बे फंबायनो हरदे लांनो फै दे नों दा फंबाय खाथियाव ला बेखौ दा फंबाय नोंखौथ' नोंनि न'खरनि मानसियानो लांनो फैबाय नङा होमबा दा नों बिसोरखौ सिनायनो सिनाया बे सानै मानसि सिनायो इसोरखौ आङो सिनायखायो गामिनि नोंनि बिदा बिदा जायो आरो आङो दा बेनिफ्राय नों न'आव थांगोनथ' न'आव थांगोन आं दा उल्थां फाल्थां खारनाय नङाथ' खालामा दा नोंहा आइडि कार्डबो गैया जेबो कन्टेक्ट नाम्बार गैया नोंनाव हा गैया दा नोङो उल्थां फाल्थां खाराबाबो आरो बेबायदिनो दा बोसोरब्रैजों नै मोनफिनबाय बाहायगौ मोजांखाय उनावहाय जुदि बायसान्स माबा मोनसे जाबावोब्ला बेबायदिनो माबायाव खैफोदाव गोग्लैयोबा माने उसुबिदा जायो आरोखि न'खरनि मानसियाबो नोंखौ नागिरदोंमोन मोननो हायाखै नङा होमबा दा नेक्स्ट टाइम बेफोरबायदि नोङो जानो नांला सांग्रां थानांगौ मिथिबाय जागोन जाहाथे नों मोजाङै मोजां न'आव सहैनानै नोंनि बिमा बिफा नोंनि बिनानावफोर बेखौ जाहाथे नों नायनो हायो लोगो हमहैनो हायो नङा होमबा दा बेखौनो आसा खालामबाय दे बुंहरगोन नामा साराबो खुलुमबाय बयनिसिमबो दा दिनैनि बे जोंहा बिपुल नार्जारिखौ जोङो दाख्लै थांनाय सानदेआव संदाननानै फैनानै जोङो नुफैदों लोगो हमफैदोंमोन दा बेनिफ्राय जों सुंद' भिडिअ खालामनानैबो हगारदोंमोन भिडिअ खालामनायनि लोगो लोगो न'खरनि मानसिफ्रा जोंनिसिम कन्टाक्ट खालामनानै दिनै बे फंबायखौ जोङो गावनिनो बिदा असेथ' नङा माने बिदा जानाय गामिनि गावसिनि न'खरनि मानसि न'निनो खुरमा जायो दा बिथांमोना फैनानै नैबे फंबायखौ लानानै थांफिनजागोन जोबोद गोजोनथावनि खौरां दिनै गोजोननाय मोन्दों दिनै जों बे फंबायखौ बोसोरब्रैनिफ्राय गोमानानै दंमोन होननानै खोनानानैलाय ओमफ्राय दिनै न'खरनि मानसि फैनानै लांफैनायाव जों जोबोद गोजोननाय मोनबाय आरो दा आं मा बुंबावनो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो गोजोन्थों रायजोफोर आङो बेखौनो रायजोफोरनिसिम मोनसे खोथा फोरमायहरबावनो सानदों दा जोङो बे बिपुल नार्जारि फंबायखौ बिथांमोननि आखायाव गथायखांनायनि उनाव बिदा
फोरनि आखायाव गथायखांनायनि उनावहाय जुदि बे बिपुल नार्जारिया माबा मोनसे जाब्रबथाय जायो बा गोमाफिनोब्ला बाहाय जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन आफादनि जेबो माने दाय दस थानाय नङा आं बेखौ रायजोफोरनिसिम क्लियार खोन्थाहरखाबाय दा जोङो बे हरनि समावनो दा 12थानि बारबाय रायजोफोरजों बे भिडिअ खालामनाया दा बे समावनो जों बिथांमोननो गोग्गो देहा थासारियावहाय गथायनानै होबाय रायजोफोर दा बेजोंनो लोगोसे जोंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ